आं रेगानि गाबोन साजिनाय 340 टाका खाई गानै सामानि बर ताबो बरिने को 5 बोसोर काइथांगा बुरि बुसारनो आप तो यूनिवर्सिटी मागनांफोरनो माने ताबो बरिमालिया 7th कमिशन रिमालिया और बाजार से उद्बोधन खालायफायो फैसागै उद्बोधन खालायो तामुनो लामा गगमगा लामा खालायजाया उद्बोधन खालायग्रा बदिनै यां जोंबो किसाबायनो सिनि बरफनो जे मनमानि आबुनि साखि जों दिनर कम्बल बागनानि नै जों अर जों फायलायो तामि बागि माले ताबो गोसांमा जरा सिनि बरफ बाक्साफोर जाय पाइमाना पाइमिया दङो गबो बै साबिसिया हायफोनो जों जे पारिसाब जों अब सिनि बरफनो रेनानि बागि जों सागथारो जों साइमानो एडिसिओ जोङो बोसोर बाजेट बोसोर ताकलाय 2022-23 नि बाजेट 6 कोटी 19 लक्ष सिनि एडिसनि टोटल बासरिक बाजेट छे आबनि बिसिं से 526 कोटी सरकारी कर्मचारीनो बेतन होनानै थांगौ उनको जों डेभलपमेन्ट खायनायनि बागै लामा दाननानै सिनि कागज पत्र पाइनानै बेके गाडी र एडिसिनि इएम र ताई सरकारनि अफिसार चालकनानै बर 13 कोटी थांगौ आबो बाइसे जों 13 कोटी जों डेभलपमेन्ट खायनानै 619 कोटी नि बिसिङाव 526 कोटी थांगे 13 कोटी बाइसे जों सामुं खायनानै के दाम खायमानैबा गोबां डिपार्टमेन्ट दङ निनि पिडब्लिउडी हायते एडुकेशन सोशल वेलफेयर गोबां डिपार्टमेन्ट दङ इनके जों दाम खायमानाय हायफानो एडिसि हापा साथारि दङ अपनो जों सिनि बरफनो रेनानि बागै नर खाता थुदि जरा जों जेफ्रु जों मानो आफ्रु जों नरनो खाको आरकेरनानै जों जरा मानाय तामनि बागै माने सिनि बुस्थांनो जरा काम फाय दङ जोङो